जिउनि आबुं खन्थाइ सुंद'यै गोथौयै खोमसि हर गेजेरावबो गोसो होथाब होथाब बिजिरनाय खन्थाइनि राव। बेनो जिउनि हान्थिनाय लामायाबो खुवा खुफबनाय हाग्रा गुदु गुदु। बेयावनो थाबायनो रोङोब्ला सोरगोनि अख्रां आन्दायना थायोब्ला सोलेरनि नंगौना। सम सम खन्थाइ लिरै लिरै आखाइया रुमायलाङो, लोगोसेयैनो आन्दोनि बाथ्रा आरो गुमुरनि गोथौसिन खौ मोनथिलाङो। जिउनि गोबाब गोदैखौबो बिनि आन्दोनि बाथ्रा गोबाब गोदैखौबो मोनथिलाङो। जेब्ला अर गुदुङावबो निजोमै हान्थिलांनो सोलों, जाय जायगानिफ्राय गुदिसिम हान्थिलाङो हान्थिनो हायो बेनो गोदान जारिमिन सोरजिनो हायो। अब्ला बुंदो, दावबायनाय लामायाव नों आद्रा खन्थाइ जानानै थानो गोसो नामा? गैयाब्ला सु जेंसिनि लामा दुंलावनाय सान्दुं अर खामलाबनाय आरियावबो थाजिमै खन्थाइगिरि जानानै हान्थिनो सोलों। मोनगोन नों नोंनि थार सिमांनि मोगथां गाब। बेनोथ'ना सिमांनि सुथुरजों मेगननि मोदैजों मिजिंसिम सौहैनो बायदि बायदि गाबनि सावगारि एरखांनायानो जिउनि आबुं खन्थाइ।